हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बयखौ बरायनाय थालायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बिबि क्रिएशन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ बेनि सायाव एसे शेयार खालामना होनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों खोलो खोलो। स' लोगोफोर, बे खोलो खोलो आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ कास्टिं महरै दङ दिबाकर वारि, बिथराय बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदों सोगोमसार बसुमतारी, डिअपि खालामदों जोदोब इस्लारि, लाइरिक्स टुनखौ होदों मोजोम बसुमतारी, एडिटरखौ खालामदों मिहिर बसुमतारी, प्रडिउसारखौ खालामदों मोजोम बसुमतारी बिथाङानो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआथ' दाखालिनो अलरेडि रिलिज जानानै थांखाबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बिबि क्रिएशन चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय। स' लोगोफोर, बे चेनेला गोदान जेरै बे चेनेलखौ बयबो नायनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय, जाहाथे बिथांमोना बेनिख्रुइ आरोबाव साबसिन भिडिअ लाबोबाय थानो हायो। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो फैनो गोनां माखासे बर' सावथुन आरो एलबामफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।